खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिखां ब्रह्म दिनै सावन दाननि गिबि समबार बाराय सावन दाननि गिबि समबार बारायजों लोब्बा लाखिनानै बुहुमनि गुबुन गुबुन थावनियाव शिव बलबम बैद्यनाथनि मुङै सिबिनाय आरो आरज गाबनाय बादिनो दिनै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर पण्डित धरेन्द्रनाथ बसुमतारीनि देरायाव थानाय शिवलिंगआव आरज गाबफैदों। गोबां शिव सिबियारिफ्रा बोसोरफ्रोमबो सावन दाननि गिबि समबार बारायनिफ्राय लानानै गासै खनब्रै समबार बारायाव बुहुमनि गुबुन गुबुन थावनियाव शिव बलबम बैद्यनाथनि मुङै सिबिनाय आरो आरज गाबनाय बादिनो क'क्राझार सहरनि थेङाफारानि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर पण्डित धरेन्द्रनाथ बसुमतारीनि देरायाव थानाय शिवलिंगआव आरज गाबफैयो। गोबां सिबियारिफ्रा बेबादिनो दिनैबो फुंबिलिनि समनिफ्रायनो शिव बलबम बैद्यनाथनि मुङै पण्डित धरेन्द्रनाथ बसुमतारीनि देरायाव थानाय शिवलिंगआव आरज गाबफैदों। क'क्राझार सहरनि गोबां शिव सिबियारिफ्रा शिव बलबम बैद्यनाथनि मुङै मानि थाखाय सिबिथाय एबा आरज गाबनाय जायो बेनि सोमोन्दै पण्डित धरेन्द्रनाथ बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायो फै जों आबुङै मिथिना लानि। बयखौबो जगत सारा संसार पृथिबियाव जाय जाय आफा भगवान शंभु शिवखौ खुलुमो दिनैनि दिन सावन मासनि 6 तारिख पहला माने सिगां समबारखौ लानानै आङो फुजारि हिसाबै बयबो फैयो आइ आफाया बिनिखायनो सिगां आंनि गोसो गोरबोजों सारा पृथिबि बयखौबो बर'आनो जा हारसायानो जा नेपालि सावथाल जिखि जाथियानो जाया मानो आंनि गोसो गोरबोजों गोबां हाजार हाजार कोटि कोटि खुलुमहरनाय जायो नाजावदो। दिनैनि बे शिव बलबम बैद्यनाथ नामै खुलुमदों बयबो आइ आफाया दै लुनो फैदों लिंगआव। बे लिंगआ बेसेबा गिदिर बे सल' एसे गुसुङै आं फोरमायगोन नोंथांमोननो। जेब्ला श्रीलंकानिफ्राय राबन अहंकारि राबना मायांगिरि राबना गावनि शक्तिखौ आरोबाव लानो देखायनो थाखाय शिव भगबानाव थांनानै कैलाश पर्बतआव बे लिंगखौ बिहैदोंमोन। तखन बे लिंगखौ हरनो हाया होननानै महादेवा शिवा नाकच खालामदोंमोन। नाथाय बेयो नाकच खालामब्लाबो गावनि खर'खौनो 7 बार दानस'नानै शिबनि आथिं शरणाव होबाय थादों। दा बेवहायनो भगवान शिवा बेनो शिवलिंग बिनायाव मन्जुर जानानै बा बाध्यता जानानै हरनांगौ जादों। नाथाय बिनि गेजेराव मोनसे खोथा दङ, हे राबन नों जे आंनि अनेकथा पुजन्य सेवा आरो आंखौ नोङो आंनि भक्ति बिनिखायनो बे भक्तिखौ नुनानै आं नोंनो जासियो शिवलिंगखौ लांदो नोंनि श्रीलंका देशआव। नाथाय मोनसे खोथाखौ खोनासं, नोङो जुदि बे आंनि शिवलिंगखौ आइ पार्बतीनि जनिजों सिथाबनानै थानाय लिंगखौ जुदि नों बहाबाफोर लामायाव नोंनि आखाइया रुबाय होननानै जिरायनानै हायाव जुदि दोनोब्ला बे हायावनो सिथाबनानै थागोन। नों जेसेबांखि बलबान शक्ति जाया मानो नों बेखौ दैखांनो हानाय नङा। बेबादि फोरमायनानै बुंहरखादों राबनखौ आफा महादेवा। बेनिफ्राय बियो हागोन, आं नोंनि भक्त, आं शक्तिबान राबन, आङो श्रीलंकानि राजा, आंनिफ्राय रावबो देरसिन बे असुरनि गेजेराव शक्ति गैया। आङो इन्द्र सोर्ग सनि बायु आकाश अग्नि अनंत गासिबो इन्द्र राजा अनंत देव देवी जम आरो एकादशी पूर्णिमा अमाबस्या बेफोरखौ बे देवताखौ फेजेनजोबो। बान शक्ति गैया। दा बेखौ बिदि घमण्डी फोरमायनानै बियो शिवनि लिंगखौ जासिनायाव लाबोनानै बेखिनि लामायाव राबनखौ होनखादों, नों गराय रथजों थांनो मोननाय नङा, नों थाबायनानै थांनांगोन। नोङो जेब्लाखि सहैया मानो
नोङो बामनानै रुजुननानैब्लाबो जायो किन्तु लानांगोन नोङो बामनानै थांनांगोन बेबादि होननायाव बे गराय रथ बायदिसिनाजों थांनो मोना होननानै बुंनायाव बे मानिदों जागोन भगवान आं नोंनि हुकुम आदेशखौ मानिगोन बेबादि होननायाव बे फैयै फैनायनि अबस्थायाव गेजेराव ब्रह्मा विष्णु महेश्वरा नुहुरगासिनो दङ बे ब्रह्मा विष्णु महेश्वरा मा खालामखो आफा भगवान शिवा मानो बेनो हरखो बेथ' भयंकर गिदिर जागोन बे सारा देवताखौनो बियो फेजेननानै रायजोखौ लाजोबगोन बेनिखायनो माबा मोनसे बुद्धि खालामनाय जाबाय होननानै ब्रह्मा विष्णुआ बिसार खालामनानै शिबनि कैलाश पर्बतआव थाङो बे थांनायाव भगवान विष्णु ब्रह्माया बुंहैयो हे प्रभु नों जि राबननो लिंगखौ हरबाय पार्वतीनि जनिखौ हरबाय दा बेखौ जोंहा होबथानांगौ दङ बेनि बुद्धि सोलोखौ नों फोरमायदो राबननि गाबख'नायाव भगवान विष्णु ब्रह्मानि सिगाङाव खिन्थानांबाय भगवान शिवा नोंसोर जेबो सिन्था दाखालाम हे विष्णु नोङो लामा ससेयाव बिहार झारखन्डआव थांनानै लावखार जानानै फै मोसौ गुमफ्लाहै बे मोसौ गुमफ्लानायाव दै गांहोगोन बेखौ दै जेब्ला गाङो बे दै गांनायाव बियो निस्सय शिबलिंगखौ हायाव दोननांगौ बाध्य'आव फैगोन आरो लोंखांनानैबो हासुनो ओंखारगोन पेसाब ओंखारगोन बे हासुनायनि गेजेराव बेहासो आरो देरि जाबावगोन बेखिनि समायावनो विष्णु नोङो लावखार जानानै थाहैदो आरो बेनि लिंगखौ जासिब्ला नों दैखांफ्लादो बेबायदि अबस्थायाव बुंहरनानै जागोन प्रभु होननानै बिसोर फैबाय बे ब्रह्माया थांबाय सोरगोआव विष्णुआ लावखार जानानै बैद्यनाथ रान्चि बिहार जायगायाव मोसौ लावखार जाफ्लानानै गुमफैयो बे समावनो राबना जोबोद दै गांनाय जायो पियासा होनदों बाहा दै गिलाससे मोनबावनो आङो बेखौ नागिरना नायदिं सोरगिदिं नाहरनायाव सासे गथ'आ मोसौ गुमनो थानायाव बे मोसौ गुमनायखौ नुहुरनानै ओइ गथ' ओजों फै बेबायदि बुंनायनि खेथ्रआव भगवान विष्णुआ नाहरो खाथियाव फैयो हे हुजुर आंखौ गाबज्रिदों औ नोंखौनो गाबज्रिदों नों बेबायदि होननायाव मानोमोन हुजुर बिनिखायनो नोङो फैदो आंनि खाथियाव बेबादि होननानै बेबायदि खाथियाव लेंहरो मा आदेशमोन हुजुर दे गथ' नोंथ' मोसौ गुमग्रा बिनिखायनो नैबे लिंगखौ दैखांनानै था खबरदार खिन्थु हायाव दोननो मोननाय नङा हायाव दोनोब्ला आं नोंखौ जागोन नोंखौ खस्थ' होगोन बुथारगोन आं बे विष्णुआ हाबाब आं दैखांनो हानाय नङा होनब्लालाय आंथ' नाबालक उन्दैसो आं बोरै दैखांनो हानो दा बेबायदियाव जेबो नङा आंनि शक्तिजों नों निस्सय दैखांनो हागोन बेबादि बुंनायाव विष्णु भगवाना बिनि लिंगखौ बिनि जासिनायाव जबरदस्तियाव दैखांनानै लायो बेनिफ्राय दै बे दैखौ बाहा मोनगोन होननानै बे नागिरो हुजुर दैया आंनावनो दङ आं आखाइ थाइसेजों दैखांसै आखाइ थाइसेजों नोङो आंनि जल ग्रहण खालामदो जल मिन्स दैखौ ग्रहण खालामदो बेबादि होननायाव राबना सन्तुष्ट जानानै शिबलिंगखौ गथ'नि आखायाव गथायो ओमफ्राय दैखौ बियो दैहु गंब्रै लोङो बिनि गांगानाया तृप्ति जाया बे गांगायै तृप्ति जानायखौ नुनानै जोबोद दुखु जायो हुजुर आंथ' हाथारला माबा लोंदो होनो विष्णुआ बेनिफ्राय आरोबाव मा खालामबाय बे थानायाथ' हायाव दोननो हाया बिनिखायनो मा खालामबावबाय विष्णुआ बेखौ हासुनो ओंखारहोबावबाय हासुनो ओंखारहोनायाव बुंबावबाय हे राबन गुरु नोङो हासुनो ओंखारबायब्ला माबा हासुहैदो खाथियाव दा हासु शिबलिंगनि खाथियाव हासुब्ला नोंनि बे पेसाबनि गन्धआ आफा शिबनाव मोनांगोन नोंफ्राय हासुनो मोना दा बेबायदि फोरमायनायाव राबना बेनिफ्राय खमसे खमब्लाबो 50 मिटार गोजानाव थांनानै हासुहैबाय हासुगांना खारन विष्णुनि पलिसि बियो बे हासुगाङैयाव बियो मा खालामबाय विष्णु भगवाना दैखांनो हाला होननानै गथ' मानसि हायाव दोनबाय बिनि लिंग भगवाननि लिंगखौ दा बे हिसाबै
दोननायाव थाबाय बे जायगाया रांची बिहार जायगा बेवहाय दोननानै बे थाथुर थाथुर नाहरबा नुहुरबाय शिवलिंग दोनबाय हायाव बे हायाव दोननायनि खेत्रआव बिराद रागा क्रोध माने रागा बे क्रोधखौ लानानै फैबाय बेखौ दानसनगोन बुथारगोन नों मानो हायाव दोनखो हुजुर आंबोथ' गथ' उन्दैसो औ गिलिर नोंहाथ' महाराजा मायागिरि नोंहा शक्ति बल दङ नोंथ' दैखांनो हायो आं बे गथ' मानसिया बोरै दैखांनो हानो नोंथ' एसेबां गोबाव खालामनाङा दैयाबो नोङो दैहु गंब्रै लोंबाय हासुनायाबो आधा घन्टा बारबाय बिनिखायनो नोङो आंखौ खेमा हो आं हाया नोंनि दससो बियो बेबो राबना सानबाय बाथ्राथ' नंगौ बाथ्राबो नंगौ बे उन्दै मानसिया एसेबां दैखांनो हाया दा बाहायनो खेमा होयो विष्णु भगवान किन्तु बेयो विष्णु भगवानखौ सिनायनो रोङा वो नहीं पहचानता है क्योंकि शिव ब्रह्मा विष्णु का पॉलिसी थी इसको कैसे शिवलिंग को हम यहाँ रखा जाए बेबादि होननानै बिसोर पलिसि खालामदों बेनिफ्राय बाहाय दोनबाय बेयो लाजिनानै आखाइ गोजा थांबाय थांनानै श्रीलंकायाव थांनाय जेब्ला सहैयो बेवहाय बुंबाय बिमाया बोरो नोंनि शक्ति बलवान शिवलिंग लाबोग्रालाय दुखु जानानै बिमानि सिगाङाव बुंबाय हे आयै आं लाबोबाय मोनबायमोन नाथाय लामायाव आङो दै गांदों आरो हासुनो ओंखारदों बे खेत्रआव सासे ब्राह्मण उन्दैसा मोसौ गुमनानै होदोंमोन नाथाय बे साक्सेस जायाखिसै खेमा खालामदो आइ होननानै बेयो बिमानाव खेमा बियो दा बे हिसाबै राबना थांबाय गैला बिनि उनाव मा जायो बे शिवलिंगआथ' हाग्रायाव थाबाय गोदो खुनु मन्दिर गैयामोन फुजा पाठ खालामनो ब्राह्मण गैयामोन दा बेनि हरनि समाव आफा महादेव शिवा बै बैद्यनाथखौ सिमाङाव सुखनायो हे पुत्र नोङो नोंनि मुङा बैद्यनाथ नोंनि बैद्यनाथ नामै बाहाय मन्दिर बानाय आङो गासिबो जाखिनि नांगौ लाइ लथर मन्दिरनि थाखा फैसा खरसा आं हरजोबगोन आं बानायगोन नाथाय नोङो फुजारि जानानै थानांगोन बेवहाय बिहार रांचियाव नोङो फुजा होगोन फुजारि जागोन बहुद गिदिर नाम मोनगोन कलि जुगसिम बेदि होननानै बे भगवान शिवा बेनि सिमाङाव सोपनायो बे सिमांनि मथे बियो फैनानै बे शिवलिंगखौ नायफैब्ला नंमारगौ नुनो मोनो दा नुनो मोननानै बे बाहाय फुजा होयो गाबखाङो बियो जेरै बुंदों ओरैहाय नोङो बेल बिलाइ फुजा होनांगोन बेल बिलाइखौ आं नाजावगोन बिबारखौ आं नाजावगोन बिबार गोजाखौ आं नाजावनाय नङा बे हिन्जावनि एमसि मासिक जानायनि लक्षण बिबार गोजाया बेखौ दाहो अन्यथा बिबार गोजानि अनगायै अपराजिता बिबार गुफुर आरो गोमो अरेन्ज कालार पिंक कालार बेखौ होनो हागोन जाय जाय मानसिया आंखौ माइरं सहायगोन माइरं होगोन बे धन सम्पति लोब लोब जागोन जाय मानसिया आंखौ फुजिगोन बे धर्मआव थांगोन जाय मानसिया आंखौ सेलेखा आरगोन बे मोक्ष मोनगोन जाय मानसिया आंनो बेरे मोदै गाइखेर दाखा बेफोरखौ होगोन बिनि फाबा उद्धार जागोन आरो सोरगोबास मोनगोन होननानै बे बैद्यनाथनि माबायाव सिमाङाव दिन्थिनानै बुंथिनानै होदों दा बिनिखायनो बे बैद्यनाथआ सासे आंबादि फुजारि जानानै थाबाय बै नोंबायदि साधारन मानसियानो फुजारि जाबाय बिनि गियानखौ बियो लाखिनो हाबाय बिनि गियानाव बिनि खर'आव हाबबाय बे फुजारि जादों बैद्यनाथ रांची बिहाराव दा बिनिफ्रायनो बेखौ बुंदों जि राबना बले बम भलेनाथ बले बम कैलास हाजोनिफ्राय जेब्ला बे गाबज्रिनानै फैयो बे गाबज्रिनानै फैनायावनो बे बले बमानो दा बयबो बले बम गोसोआव गाबज्रिनानै फुजा होनांगौ बे थांखिया खारना बेनो दिनै बे सावन मासनि बले बमखौ संसाराव बयबो मानियो आरो आइ आफा फैयो आंनि मन्दिराव लेंहरनांगौ दरखार गैया बिथांमोना गावसिनि आत्मा सान्ति जानायनि गथ'नि फिसायनि बिमा बिफानि मोजांनि थाखाय फैयो दा बेनो भगवान विष्णुआ बेखौ लाखिनो हाफिनदों आरो बैद्यनाथआ बाहाय फुजा होनानै गोमालांदों दा बे मन्दिरखौ बैद्यनाथ होननानै बुङो बैद्यनाथआ सासे ब्राह्मण फुजारि जानानै थादों बेनो दिनैनि उद्देश्य सावन मासनि 1431
सावन मासनि 6 तारिख समबार दिनाव आङो फुजारि जानानै फुजा होदों। दा समबार खेब्रै फुजा होनांगौ। आइ आफा फैथारनांगोन, फैयाबा बिनि जिउआ आधुरा जागोन, बिनि मनोकामना साननाया जाफुंनाय नङा। बेखौनो दिनै आङो आइ आफा बयनिबो सिगाङाव फोरमायनानै बुंथिनानै आङो फोजोबनाय सानो। नाथाय आंनि बुंनायावबो भुल जानो हागौ, बेखौ बयखौबो आङो खावलायनानै निमाहा बियो। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।